हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल आंनि बिजुली चैनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर नै दिनै जों मा मावगोन बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आं लोगोफोर दिनै भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला प्लिज अन्नानै लाइक ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होनो दाबो लोगोफोर भिडिअखौ थिंखौ लाबोबाय थिङा नै लोगोफोर जोंहा बाजैया बाख्रियाव गाखोबायानो माइ लामगोन नालाय ओंखायनो बाजैखौ दिनै लेंहरदों आरोना नै लोगोफोर नै लोगोफोर दिनै जोंहा ना जागोन नालाय नाखौ सायखानानै सुनानै लाबाय नै मस्ला एरि देखाबाय आङो दिनै नाखौ सबायजों संगोन होननानै सानदों आरोना ओंखायनो आङो सबायबो रुबाय ओमफ्राय नै थाव फुदुंखाबाय नाखौ एवनोसै आरो नै सबाया रुखाबाय लोगोफोर नाखौबो आराम सायखानानै लाबाय दा संनोसै आरोना नै जोंना बाजैया माइ हानबाय दिनै माइ लाम नागिरदों माइरङा जोब्बाय नालाय माबा मा होनो माइया हानखांबायबो नै लोगोफोर दा आरामहाय माइखौ फुवारनानै होनोसै आरोना माइखौ बिरना होनोसै आराम रानथोंसै आरो दिनै सानसेयावनो रानखागोन बियो सान्दुं गोसाथार नालाय नै लोगोफोर ओंख्रियाबो मोनसिगोन नै गोदौगासिनो स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनदोंब्ला प्लिज अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना होनो दाबाव गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनफिनसिगोन